जोबोद साबायखर बावनाय जाबाय अल बड' माने डिजिटेल जार्नाल एस'सिएशनसिम जिहेतु दिनैनि जितु बोसोरारि फोरबो माने जितु कनफारेन्स बेयाव आंखौ मेल बेखेवगिरि हिसाबै लेंहरनायनि थाखाय एस'सिएशनसिम आंनि अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय जिहेतु गोबां मिजिं आरो सिमां लानानै बे एस'सिएशनखौ दाफुंनाय जादों आरो बेवहाय आङो जिखिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों माने जिहेतु जोंनि अनुस्थान प्रतिष्ठाननि लोगोसे जिबन दैदेननायनिफ्राय बा बायदि बिथिंखौ माहारि दाफांनायनिफ्राय गासै बिथिंखौ राफोदै खालामनोब्ला जोंनो बे मोनसे जार्नालिस्ट माने आयदाखौबो नांगौ बे बिथिंखौबो नांगौ मानोना गोबां राजखान्थि बिथिंजों माने माखासे माहारियारियानो जा जियानो जा माने क्रास डाउन खालामनायनि लेभेलाव थायो बेनिखायनो नैबेबादि लाइनजोंबो जार्नालिस्ट लाइनजोंबो जोङो जोंनि माखासे माने अनुस्थान प्रतिष्ठानानो जा माखासे आफादफोरखौनो जा माने दैखांनो हायो बेनि थाखाय बेबो मोनसे मोजां बिथिं होननानै बुंनो हायो आंनि बुजिनायाव आरो जिहेतु जोंनि अल बड' जितु डिजिटेल जार्नालिस्ट ग्रुपआ जे माने एम्स एन्ड अबजेक्टिभखौ लादों बियो जोबोद बाख्नायथाव दा जिहेतु बिथांमोननि जितु सिन्ताधारा माने गासै बिथिंखौ फोजाखांनो थाखाय जोंहा माने बिटिआरआव 40टा बिफान दङ बे बिफानफोरखौ फोथांनायनि खेथ्रआवबो बिथांमोननि रुल बा रेगुलेसननि गेजेरजों बिथांमोना थांखि लादों बेखौ आं मिथिनो मोनदों बेखिनिखौ बिथांमोना निस्सय मावगोन आरो जिहेतु बेयाव माने सैथोथिखौ लानानै माबायदि राहाजों थाङोब्ला जों गोजौ थाखोआव दावखोलांनो हागोन दा बे खामानिखौनो बिथांमोनाबो मावदों होननानै मिथिदों हिसाबै आङो साबायखर बावदों गोलाव बुंले आं बेखिनिखौनो बुंबाय बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव जानो हागौ हा बायग्रा एबा मोजां साइटनि हा लाग्राफोरनि थाखाय फोसावथाय चिरांनि दादगारि भुटान गेटनि साखाथियाव मोनसे मोजां दखरसे मियादि हा फाननायनि खौरां फोसावनाय जादों बे हाखौ लायोब्ला फालांगि खालामनाय हटेल लुनाय बायदि बायदि फालांगि एबा बिल्डिं लुनानै थानो थाखाय राहा आरो आबाद मावनायनिबो राहा लानो हागोन आबुं खौरां लानो थाखाय नोंथाङा 8638183329 आरो 9954097210 जानबुं नङाव फन खालामनो हागोन Medi land for sale at Dadgari, Chirang near Bhutan Gate. Suitable for construction of hotel, guest house, personal home or any building or farming. For more information, please contact mobile number 9186-381-83329. मोनसे गोनांथार फोसावनाय बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव एसबिआइ ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एसडि क्लिनिक दङ फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि डायबेटिसनि थाखाय फाहामथाय सरासनस्रा सावस्रि फाहामथाय बिखा बेरामनि सायाव फाहामथाय नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एसडि क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला